वेलकम बेक टू माय चेनेल। स' दायो आङो मोनसे जायगायावहा थांनो नागिरदों। स' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। जाहा नै सिखारिया चिकारि हाय थाव थांबा जोंदो थाय थांगोन। बिराद गोमोन माने सैमाफोरा बिसोरो ओरैबायदि गोमोन आरो मानसिफोरदों। माने जोंनि लामाया ओरैबायदि फाय जाबाय लोगोफोर, बैयावहाय इउनिभारसिटि बानायबाय थादों नालाय, बेखायनो लामाया एसे मोजां जाबाय आरो लोगोफोर। स' बिराद स्पिड ब्रेकार दं आरो। 816 Dekargaon Guwahati Intercity Express is arriving on platform number. Iya mawanisa. जोंनियाव खालि आग्रोब जाफैगोन नाय गाखोनोसै दायो बेयाव जोङो। जों दायो रङिया स्टेसन मोनफैलायबाय दे लोगोफोर। गुरुजी नमस्ते। सासेया उन्दुबाय नै। आं एसे जानगाराव फैदोंलै। औ दायो जोङो माने ओरैबायदि नायथिंगासिनो दङ। माने आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों जोङो दायो माहा थांगासिनो दङ। दा दसे थानानै नुगोन दे लोगोफोर। स' नायलांबाय थादो बिदिब्ला। नायदो दायो जोङो नै नायगासिनो जोङो। नै लोगोफोर बेखौनो नायफैदों आरो जोङो दायो। मा बेबो हिन्दुलानो फुथुले दे हिन्दुला माबा थाखाय दायो जोङो बेयाव गोजा नायलायबाय बेसेथार। आरो नों गोजा लाया ना सोंदोंमोन माथो गोजा माने ओरैबायदि खामफैबाय। माने ओरैबायदि खामफैबाय मोनजायाखै दाबो। गावबा लागासिनो नै। मोजां टिउ खालामना आं टिउ खालामगोन गंनैखा एक नम्बरालाय मानो हरलाय ओरैबायदि ओंखाम उखैबाय दाबो गारि मोना। आयौ ओइ मा जादों? ओंखाम उखैबाय। सासेबो ओंखाम मोनजायाखै जोङो। ओरैबायदि उखैफ्लेना दोङो बिबुआ माने सेबथाबजोब्बाय आरो। दायो जोङो सिटि बास उथिनो नागिरदों। नायलांबाय थादो लोगोफोर। जोङो दायो ओंखाम जाखां लोंखाङै दायो जोङो ट्रेन स्टेसनावहाय जोङो फैफिनबाय। दायो जोङो बेनिफ्राय थांनोसै आरो आङो भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनोसै लोगोफोर। बाय बाय।